दिनै जों बे क'क्राझार इउनिभारसिटियाव जोङो दंफैयो बे DMIT टेस्टनि थाखाय आरो बेयाव थानाय जे 11-12 क्लासनि जे गथ'फोर बे गथ'फोरनि जे टेस्ट खालायनांगौनि जे जोंहा बाखि थालांदोंमोन थ' बेहायनो जों दिनै बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनैजों जोङो मोनब्रै इन्सटिटिउसनाव जों फैबाय बे DMIT टेस्टखौ खालायनो थाखाय आरो दिनै बे क'क्राझार इउनिभारसिटियाव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला बेवहाय जे DMIT टेस्ट खालायनो थाखाय बेहायनि गथ'फ्रा गोबाङानो नुजाफैदों आरो गोबां माने नुजाफैनायलाय जोङो फ्राय गासैबो 11-12 बे गथ'फोरखौ जों खालायजोबनो हागोन बादि जों सानदों आरो बेनि गेजेरजों जोङो बेवहाय फरायनो फैनाय जेसेबां गथ'फोर दं बिसोरनि जे भबिष्यतआव गावसोर बबेथिङै फरायोब्ला बबे फरायनायनि लामाखौ लायोबा साबसिन जागोन बेखौ बिसोरो मोनथिनो हागोन आरो जोङो मिथिगौ जे जोंनि जे बे दिनैनि मुगाया जोबोद माने मोनसे जुजिनायनि मुगा आरो बे जुजिनायनि मुगायाव गावबा गावखौ एसे थियारि खालायनानै बे सोलोंथाइखौ लानाया जोबोद गोनां जानानै फैदों स' आं सानो जे बे DMIT टेस्टनि गेजेरजों जोंनि गोबां माने मोजां सिमां लानानै फरायनाय गासै गथ'फ्रा माने बे सिमांखौ मोजाङै जाफुंहोनो हागोन जुदि बे DMIT टेस्टनि रिपर्टफोरखौ मोनोब्ला बेबादि रिपर्ट मथे जुदि लानानै जुदि फरायोब्ला सोरबाबा माने दा साइन्सआव फरायनानै दङ सोरबाबा आर्ट्सआव फरायनानै दङ सोरबाबा कमार्सआव फरायनानै दङ 11-12आव दा बिसोरनि थाखायबो माने जोबोद माने मोनसे माने मोजां मोनसे हाबाफारि जागोन बिसोरनि थाखाय मानो होनोब्ला साइन्सआव फरायनायावबो बिसोरो गावखौहाय दांनायनो हासिगोन जे थारैनो आङो माने MSc फरायनो बा BSc फरायनाया गाहाम ना आं गुबुन लाइनाव थांफिननो हानाया गाहाम खारन बेवहाय माने टेकनिकेल नन टेकनिकेल बेवहाय एभारेज माने बेनि जे केपासिटि जोनोमनिफ्राय फैनाय केपासिटिखौ बे जोंनि DMIT टेस्टनि जे रिपर्ट बेवहाय दिन्थिनाय जाखागोन आरो सोरबाबा हयथ' बेबायदिनो माब्लाबा गोबां माने मोसानायाव गोबाङानो सोरबाबा गेलेनायाव गोबाङानो सोरबाबा बे माने आर्ट खालायनायाव माने एसे जोनोमनिफ्राय फैनाय माने जे बेनि जे केपासिटि बे केपासिटिफोरखौ मोजाङै बाहायनाय जाया आरो माने गोबां गार्जियानफ्राबो माखासे माने गोरों गोराफ्राबो माने बेफोरबादि खालायनानै मा मोनजादों होननानै बुंनायाव हयथ' गोबाङानो माने गावनि जोनोमनिफ्राय फैनाय माखासे गोहोफोरखौ माने प्रेक्टिस खालायैनि थाखाय माने गोमालांनाय जायो जायनि थाखाय माने बेनिखायनो जोंनि गेजेराव गोबां मोजां गेलेनो हानाय गथ'फ्रा दासिमबो माने मोजाङै माने गावबा गावखौ दिन्थिफुंनो हायाखै गोबाङानो जोंनियाव जे आर्ट आखिनाय माने बेफोरबादि हाबाफारिफ्रावबो माने जेरैबादि दिन्थिफुंनो हानांगौ बेबादिखौ हायाखै जेरै माने गोबां माने बे नेसनेल लेभेलनि सिंगारफोर जानो हानाय बेबादि हयथ' गोबां जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो हयथ' थानो हागौ दा बेनिखायनो बेफोरबादि टेस्टनि गेजेरजों जों बेफोरबादि मोजां माने गोहोखौ मोननो हागोन होननानै जों फोथायदों थ' बेनिखायनो जोङो हास्थायबाय थादों आरो जोबोद हामबायदों गोजोननाय मोनदों जोंनि बे BTR गभर्नमेन्ट दानि जे गभर्नमेन्टआ बे मोनसे मोजां हाबाफारिखौ लानायनि थाखाय मानो होनोब्ला जोङो अलरेडि जों मोनथिबाय जे बे जोंनि भारतनि खुनु रायजोआव बेखौ माने सरकारि भाबै बे हाबाफारिखौ लानाय जायाखै नाथाय जोंनि बे फिसा मोनसे काउन्सिलनि जे गभर्नमेन्टआ जे बेफोरबादि मोजां दिनै बे माने गोनोखोआरि मुगा जों फरायनायनि जे बाथ्राखौ सिन्था खालायनानै जे बे हाबाफारिखौ लादों जोबोद माने बाख्नायथाव आरो जोबोद जों गोजोननाय मोनदों आरो जोङो दा बेखौनो बे इलेक्सननि समबाबो जिहेथु बेयो मोनसे कन्टिनिउस प्रसेसखाय जोंनि इलेक्सन जोङो मा होनो कमिशनारनिफ्रायबो बेखौ एलाउ होनायलाय जोङो गासैबो जे जोंनि जे थांखिनाय इन्सटिटिउसनफ्राव कलेजफ्राव स्कुलफ्राव जों थांफिननानै स्कुल वाइज जों गासैबो गथ'फोरखौ जोङो बे DMIT टेस्टखौ जों खालायगासिनो दङ आरो खालायबाय थागोन माब्लासिम सोलिगोन बे माने जोबागौ माने जोङो खालायबाय थागोन हयथ' बेयो मास मोनथामसो नांनो हागौ आरोबाव बे फार्स्ट फेजआ बेनि उनाव जों आरोबाव जे देरबोनाय गथ'फोरखौ जों खालायबाय थागोन खारन बे बन्द' जानाय नङा बेयो जाबाय थागोन दा बेखिनि गुबुन गुबुन जिल्लायावबो खालामनाय जाबाय नामा सार दा ओरैनोथ' जोङो सरासनस्रायै जों कनस्टिटिउन्सि वाइज जोंनि बे बियाब जे जोंना 40 बियाब जे दङ जोंनि माने बे BTRआव बे 40 बियाबावथ' जों खालायजोब्बाय अदालगुरिनिफ्राय लानानै बाक्सा बेबादिनो तामुलपुर चिरां आरो क'क्राझार दा बे बियाबखौ लानानै जों खालायनाया जोब्बाय आरो बेवहाय जोङो गोबां गथ'फोरखौ जों खालायनो हाजोबाखै बेनिखायनो जोङो स्कुल बा कलेजाव जों थांफिननानै बेखौ खालायनायनि मोनसे बे थांखिखौ जों लादों